खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। राकेश ब्रह्मआ मसलपुराव मोनजि कमिउनिटि हल लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसंदों। पुलिसनि इनकाउन्टाराव जिउ गोमानांनाय डिम्बेश्वर मुसाहारिनि नखराव रायजोनि दल कृषक मुक्ति संग्राम कमिटिनि दैदेनगिरिफोर। केरेलानि क'चियाव इन्डियान क'स्ट गार्डनि गंसे हेलिकप्टारा गोग्लैदों, रावनिबो जिउ खहा जायाखै। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 24 नं मसलपुर बियाबनि बेन्दोंआव रबिबार खालि गं 10निबो गोबांसिन गामिफोरावनो सानसेनि कमिउनिटि नब्लां न', लाइब्रेरि, जिरायसालि न' लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसङो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। दायो बिटिसि सरकारनि मावफुं सोद्रोमा बिबान रुजुनाय समावनो मसलपुर बियाबाव मोनसे जारिमिन लिरनो हानाय बायदि रायजोनि थाखाय गोख्रों खामानि मावलांनो खोथा होदों राकेश ब्रह्मआ। मसलपुरनि बाथौपुरियाव 50 कोटि रांनि स्टेडियाम मेदाकाटआव बिटिआरनि गेजेरावनो साबसिनै आर्ट एन्ड गेलारि लुफुंनो थांखि लादों होननानै बुंथियो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। मख'नो नांगोनदि थांनाय बिसायख'थिनि समाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गावनि एमसिएलएनि दरमाहा मोननायखौ रायजोफोरनि थाखाय दान होगोन आरो गामियाव बाथौ सिबिसालि, ब्रह्म मन्दिर, गिर्जा न', नामखर बायदि लुफुंनो दान होगोन होननाय बायदियैनो खामानिफोरखौ मावगासिनो आरो दान होबोगासिनो दं होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथिबावो। बिजेपि सरकारनि मानसि बुथारनायखौ सानसे बन्द खालामथारनांगोन होननानै बुंदों सेनेमै कछारिया। उदालगुरि जिल्लानि रौता पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दैफां नोलोबारियाव पुलिसनि नंखाय इनकाउन्टाराव जिउ गोमानांनाय डिम्बेश्वर मुसाहारिनि बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि गबर्तना पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जेंग्रेंफारा गामिनि नखराव दिनै नुजाथि फैनानै रायजोनि दलनि सेन्ट्रेल फोसावदिं नेहाथारि साउ देबगां, सौरभ गगৈ आरो कृषक मुक्ति संग्राम कमिटिनि सेन्ट्रेल लेङाइ आफादगिरि रातुल हुसेन मोना रबिबार खालि डिम्बेश्वर मुसाहारिनि नखराव फैनानै उदिस लाहैदों। मख'नो गोनांदि साथामबो दैदेनगिरिया रुंसारि डिम्बेश्वर मुसाहारिनि नखराव नुजाथि फैनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बिजेपि सरकारनि हेंथायै गोबां बाथ्रानि गेजेरजों बिबुंथि लाखियो। रायजोनि दलनि सेन्ट्रेल फोसावदिं नेहाथारि सेनेमै कछारिया खौरांनि गेजेरजों बुङोदि बिजेपि सरकारानो डिम्बेश्वर मुसाहारिखौ अननाय खाननाय गैयाजासे बुथारनानै राहा गोथे नखरखौ इनाय खालामदों। रायजोनि दलनि सेन्ट्रेल फोसावदिं नेहाथारि सेनेमै कछारिया बिजेपि सरकारनि हेंथायै रागा जोंनानै बुङोदि सरकारनि गोबां निष्ठुर गोसोनि नेता मन्थ्रिफोरा पुलिसनि आखाइजों मानसि बुथारदों, नाथाय जारिमिनाव सरकारानो दाय गैयै सुबुंखौ जेरैबायदि पुलिसनि जोहै बुथारदों, नाथाय बे पुलिसानो नोंथांमोनखौबो बुथारगोन। बेनिखायनो जों हुमखि होयोदि बे मानसि बुथारनाय जाथायखौ बन्द खालाम। मख'नो गोनांदि रायजोनि दल आरो कृषक मुक्ति संग्राम कमिटिनि दैदेननायाव डिम्बेश्वर मुसाहारिनि नखरखौ सरकारा क्षतिपूरण होनायजों लोगोसे नखरनि सोद्रोमानो साख्रिनि बेबस्था खालामनायनिबो दाबि खालामदों खौरांनि गेजेरजों। खोला भारतनि केरेला रायजोआव क'चि बिरखं गाथोननिफ्राय बिरनाय 855 नं इन्डियान क'स्ट गार्डनि गंसे ALH ड्राइव मार्क III हेलिकप्टारा बानाय समाव 10 फुटसो गोजौनिफ्राय हरखाबै हायाव गोग्लैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथायाव 3 पाइलट दंमोन आरो बिसोरनिनो सासेया एसे दुखु मोनदों। आथिखालाव इन्डियान क'स्ट गार्डआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय मोनसे कर्ट अफ इनकुवेरि कमिटि दानानै होबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।